बे फान्थाव आलुखौ नुवाखै गोथावथारलै बाजै नोंसिना ओंख्रिया गोथावथार ने गोथावलै गोथाव गोथावथ' आरो आलु दरनायाव फान्थाव थाइसे बाजै गोथावसिन जायोलै बाजै ओंख्रिया मा फाग्लानि राव जाखो बिलाय रुफालि सना नों बहा थाङामोन नों सना ओइ फाग्ला मा मालाय हिनजाव खावले गेबलाबायखो थाद फाग्ला सरिलै बाजै सरि आं आंनि हिनजावखौसो सानफ्लांदोंमोनलै रुफालिखौ टेनसनलै बाजै टेनसन बिराद टेनसन नोंसिनि आखला बिदिसो आंनियाव बेफोरबायदिया जायगा गैया ओंखारलां आंनाव जायगा गैया र'लै बाजै र' मामबार ओंखारलां मामबार ओंखारलां फैदोलै थांदो बाजै र' है र'ब्रा बाजै बिनि फाल्थु फुल्थु खिथुआवसो जोहरबावबाय नामा